Good evening everyone. खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे आरोबाव गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दहायनो बुंखादोंमोन ना आङो भिडिअआवहाय आङो न'आव थांगोन होननानै दायो आङो न'आव थांनो थाखाय रेडि जाबाय गारि बुक खालामखाबाय ओमफ्राय जोंना मामिबो फैखादों गुवाहाटीयावहाय मामिखौबो लाना थांफानोसै मालिगावआवहाय दायो आङो माने न'आवहाय सामान आरो लांबावनांगौ ना बेनिखायनो आङो गारिखौ बुक खालामखाबाय आरो ओमफ्राय दा आङो बेखौ लांगोन जादों डेली इउजनि थाखाय आंना बेनो ब्लेक कालार बेगा माने आं बिराद मोजां मोनो आरो बांद्राय दामबो नङा बेयावहाय आं बे बेगखौहाय मुस्लिम मार्केटाव बायदोंमोन खिन्थु बेयो बिराद मोजां मोनो आरो आं लानो थाखाय कम्फर्टेबल आंनि थाखाय बियो आंनि डेली इउजनि थाखाय आं बेखौहाय लाबाय ओमफ्राय आंना गारिया फैगासिनो दङ ओमफ्राय जि नांगौहाय बेखौहाय आङो सिगांथिंहाय लांनानै दोनहैखानोसै थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ जोंहा बिनानाव दङ ना सासे बेनो बे बेगखौहाय लांनोसै आंथ' लाखाला ओरैनोसो थानाय जायो मोनसे लांनोसै नै न'आव आङो बेफोरखौ लांजोबगोन फेन हिजाब ओमफ्राय फुल माबाग्रा ओमफ्राय बेफोरखौहाय सब आं न'आव लांजोबनोसै आरो बाहाय दोनला मानो होनबा आंबो थाथेरनाय जायाना न'आवहाय माने न'आव लायनो रुमावहाय आंबो थाथेरनाय जायाना ओंखायनो आं बेफोरखौहाय न'आव दोनहैनोसै न'आवबोला मालाय नायग्रा दङ दै हिरि होनो थाखाय आंनियावबोला सब माबा जाजोबो नै खैथा थैनानै थाखो बाहायबो थैजोबनानै थाबाय फुलफोरा ओंखायनो गोबाव आं थानाय जायाना सान्दुंफोरजोंनो थैनानै थाजोबो बाथावनो एसे सिबनाबो लांनानै बावनो दोनजोबोमोन आं फुलफोरखौहाय खालि लांदां मोनलायलायबाय एसे साफा खालामनांगौ रेडि जाबाय नै थांनोसै गारिया फैगौ नै सामानखौ दहाय दोन्दोंमोन ना नै बाखि बे ओमफ्राय नै बाहेरायाव बहनखाबाय जेखौ लांगौ गारिखौ नेगासिनो दाबो सफैयाखै Nah, iya boleh. YouTube. देखो गिरिवन सारा फ्लावर गाड़ी में सब लोडिंग हो गया है ये है आंना फुलखौ सेबायसिगोन ओइ र' फैना दे माया बायखो mana kina Sophie koyo lagi Sophie itu kia sukut kia sih juta lagi Simor kia juta lagi Simor तुम्हार जूता oh sukutnya lagi juta Simor mas boleh nak ucap itu boleh ki korise ruda ratipa কিন্তু ইয়া আমি পড়াই দিছি কি জরা বানাই
Caranya itu cuma bisa palu. Bisa pala di. Tali mari. Oh. Why itu? Hey, why nidu I he? Why itu ya ভালো লাগে। Letra phena. Pen tu गाड़ी लेटरा, पेनो तो लेटरा होबे न। Salah sima kemun gesas. Tolo থাকছে কই বেশি রে ভাই। জন পারবো না কি জন? Sai থাকিলে হে ইমান ইউটিউবৰ কিবা নাথাকে নহয় মই आं माबायालै बांद्राय गोजौ गिदिंनाय मोनबाय दा आयौ गोजौ गिदिंनाय मोनबाय होनबावबाय माइ माबाखौ मोनबाय होनबानो जायोना जालुकबारिनिखौ बावगोन ना नामखौनो नै जाहा मामाया बेखौ गोजौ गिदिंनाय मोनबाय होनो जालुकबारिखौहाय Google Pay apa nih Jim? रौता मिल गया अभी बा ओरैबायदि अखा फैखानो मोनदांलै दै थाजोबदों जेनजा लुखाबाय माथो फुजानि खथायाव दायो टाइमा मोनानि 8टा जाबाय फैनायानो लेट जाखादों नालाय ओंखायनो एसे लेट सफैबाय